लानो सानदों जाहैबाय दा जेनेबा नोंसोरखौ दे माखासे बर' राइडारफ्राबो फैनानै बेफोरबायदि लोगो लाफैयो मायो बेबायदि देहा फालांगियावहाय इनभल्भ दं होननानैहाय बुंदों दा बियो बेसेसिम सैथो आरो बेसेसिमा नोंसोरखौ बर' राइडारफ्रा लोगो लाफैमारो नामा मा नाम बबेनि एबा लाफैया ओमफ्राय लाफैयो होनदां जेनेबा मा क्लाबनिफ्राय लाफैयो मा राइडारनिफ्राय नोंसोरखौथ' जेनेबा खोनादों बेबायदि राइडारफोरबो लोगो लाफैयो होननानै ओमफ्राय बियो नोंसोरखौ दे दिनैहाय भिडिअ फुटेजनि गेजेरजों बर' राइडारफ्राबो लोगो लाफैयो होननानै मिथिदों बे लाफैमारो नामा जेनेबा नंगौ खोथाखौनो बुं दे लाफैया हा लाफैमाराथ' दा खोनाखाबाय निस्सय दा बिसोरखौ माने लाफैया होननानै बुंदों आरो जेनेबा दा जोङो जिथुनाखि नोंथांमोना नुबाय थाखादों नाय नंला आरोना दा बेयावहाय बहुद मोजाङैनो मिलायबाय बेजों लोगोसे बेयावनि आफादगिरिया जायबा न'खरनि गारजेन फैदों बिसोरनोहाय फुरा बेबायदिनो गामिनि गेदेर गोलावफोरजोंबो कमफ्रम लानानैहाय हरदों दा बहुद मोजाङैनो बिजिरनानै हरदों गोजोननाय मोनदों आंबो दा बेबायदि आरो ओमफ्राय नानि सासेखौहाय ओरै नै सिङावहाय एसे स्टेटमेन्ट लागासिनो दङ दा आं मोखांखौ देखाया बेयाव सासे फंबाय दंफैयो नै बेबो बे माबायाव गोग्लैफाफैनाय जाबाय दा आं बेखौबो मोखां देखायथ'ला दा मानो होनना बुङोब्ला बहुद प्रब्लेम आरोना दा बेनिखायनो आं नोंथांमोननोहाय मोखां देखायनाय जायाखिसै बिनि थाखाय आं सरि बिहरनाय थाबाय दा बेबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे दा न'आव थांसिगोन दे दा खोनाखाबाय नोंथांमोना निस्सय दा बिसोरो गावबागाव न'आव थांफिनो बा बबावबा थांनानै बबेबा सानसे साननैयाव फैदोंना फैया गिदिंनानै बेखौ माने दायित्व लानाय बिमा बिफानि सायाव आरो जाहाथे बिदि गुबुन दिनाव बिदि दादा थांसै आरो जोंनि बर' हारिया बेलेगजों मिनिजानांला आरो माने जों बहुदथा बर' हारिजोंहाय जों मिनिबो जायो बा जोंखौ मिथिखागौ कि जोंखौ मेगन गुनुजों नाया गुबुन हारिफ्रा ना जों ओंखायनो गावनिखौ लानानै जों गावनि बर' हारिफ्रा गावखौ लानानै गावनि गोसोआव सांग्रां जाना थानाया गावनि कर्तब्य आरोखि माने बुस्थुआ दा जों जुदि गथ'खौ जोनोम होबायब्ला जोंनि बिमा बिफानि दायित्व थायो नंगौना नङा जों रायजो राजानि दायित्व थायो नंगौना नङा जेनेबा नों आं मोजाङै सानलांबासो जों गथ'फोरखौ जों शिक्षा होबायब्ला शिक्षा होलांनानै जों मा खालामलांनांगौ उननिसिम मा खालामहोलांनांगौ बेखौ माने गावनि बिमा बिफानि सायाव सोनारो आरोखि ओंखायनो बांद्रायनि बिदि दा नै सोरबा गथ'फ्रा जेनेबा फरायबाय माबाबाय दाख्लैबावै जेनेबा सोरबा मास मोननै मोनथाम जाबायनो सोरबाबो बिदिनो नागिराखै दा बिदिनो गोदोसोनानै दं फैनानै नायदों गुवाहाटि बायदियाव बिदि फालांगिबो जानानै माने थायोब्ला जों बर' हारिया मिनिजानाय जायाखै बेफोरबायदि आरो माने बुस्थुआ ओंखायनो जों इसेबांखौ मा बुंबावनो सुंद' बिबुंथिखौ लानानै एसेनोसै आरो बेनो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो बेखौनो खावलायहरनाय जायो जोङो गुवाहाटिल' नङा गासै जोंनि आफाद इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एन डि एफ बि जानानै जों रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाथों आरो जायोब्लाबो जोङो एक्सनखौ लाखागोन आरो जों सोरबाफोर मानाफोर खालामबाबो जों रावनिबो जों खोथा लाया जों बेबायदि गाज्रिखौ नायनानै थानो हाया जों इयुनावबो बेबायदि नुलाङोब्ला जों मावलांबाय थागोन फोसाबलांबाय थागोन बेखौ जोङो रायजो राजानिसिम बा आदा आबै बाजैमोननिसिम जोङो नोंथांनि बे जिथु इउटुबनि चेनेलजोंनो बिथांमोननि बा सोरबा जोंनि बर' रायजोनि गासैखौबो जों खावलायहरनाय जाबाय बे नोंथांनि चेनेलजों बेखिनियानो ओमफ्राय आदा फंनैसो माबा बुंदोंमोन दिनै माने जि बे जोंनिनो फिसाजो नङाबा बिनानाव बे बैसोनि नानिमोना आरो न'खरनि बे गासिबो गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै सासेबाबो सानैबाबो फैनानै बे गुवाहाटियाव फैनानै लांनो हाबाय जों जथेस्थ' गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो जायफोर सानस्लाबनो हायियाव बे उन्दै बा बे बैसो खमाव जि खामानिखौ मावफ्लांबाय गावसोरबो माने गावसोरनि भुलखौ सिखार जादों आरो गावसोरबो माने मोजां आखल आखुखौ सोलायलांफिननो थाखाय गावसोरबो माने राजि जाबाय बिनि थाखायनो जोङो दै फुङाव जोङो आबसुफोरनो जों गथायदों गुवाहाटि आबसुफोरनो आरो गुवाहाटि आबसुफ्राबो जथेस्थ' गावसिनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे माने बे नानिमोनजों माखासे गोथौ खोथा बुजायनानै माखासे आरो न'खरनि आरो जायफोर गार्जेनफोरा लांनो फैनायाव बयनिबो आखायाव गथाय हरनो हादों जों जथेस्थ' आरो बे नैबे गामिनि माखासे बिगुमैना बिदा सोमोन्दो आरो
बिमा बिफाया लांफैदों जों जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों बेबायदिनो आरो गावनि न'खरनि जाय बे नानिमोना आखला सानस्लाबनो हायैयाव मावफ्लांबाय बेखौ माने मोजां जाहाथे इयुनाव माने बिसोरखौ आरो बे आखलनिफ्राय नागारनानै न'खरनि गावनि गथ' बा गावनि गामिनि गथ' होननानै बिसोरखौ मोजां आखु माखासे लांनो थाखाय दिनै न'खरनि मानसियाबो गनायनानै लादों आरो गामिनि मानसिफ्राबो गनायनानै दिनै लांफैदों आरो जाय लांफैजाग्रा बिसोरबो दिनै गावसिनि भुलखौ गनायनानै लाबाय आरो थांनो थाखाय बिसोरबो जथेस्थ' आखलखौ चेन्ज जागोन होननानै बिसोरो जि दिनै न'खरनि आरो गामिनि गार्जेनफोरनि आखायाव गावसोर थांनो थाखाय दिनै राजि जाबाय बेखौ जों जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों बेबायदिनो माखासे समाजनि गेजेराव गोरोन्थि आरो गोरोन्थि जाजाग्रा बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफ्राबो सोरबा गोरोन्थिखौ माखासे सावरायलायनानै फोजोबलायनो थाखाय माने गोरोबलायनायाव जथेस्थ' जों गोसोखौ गोजोननाय मोन्दों।